एकसेता बेमार खारन बेसेबां खस्थ' खालामना दोनदो इनि आखायाव सिथाब सिथाब फायदो खैजोमाया पुष्पाराज हम झुकेगा नहीं ओय ओय जोड़ो जोड़ो पैर नो नारो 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 खैजोमानि बाहा हम बाल्टी बाल्टी दङ बाल्टी लोबो पुष्पाराज नै खैजोमाखौ जों मादि बासिनांगो माफा साफा खालामनांगो जों रग' रग' माइरं बायदि खालामनांगो माइरंखौ जेरैबायदि सालिना आइजो माहारिया बोथोरनि मोनसे बुस्थु जानांगो आरोना खैजोमानिफ्राय जों जायो आरो जानो हायि बुस्थुखौबो जों जिबौखौ जाया दा खैजोमा जाग्राफोरा नै लिंलाब दंजोबो मानसिफोरा नै खासेयाव अस्ताद देना खैजोमा जाग्राया नैया बाल्टियाव दै लादो आं बासिग्राया नाम्बार 1 खैजोमा जालि खैजोमा खैजोमा दालासो मोनबाय जानो नै खैजोमा बासिगासिनो जानो नामा बेखौ मानि थाखाय जायो खैजोमाखौ जानोबा फै खैजोमाखौ मा होनो मोखौ थुखैनायाव मोखौ थुखैनाय दिनखालि जायो आरो मानि थाखाय जायो मानो जायो खैजोमा जायोबा मानसिनि नैबे बोथोराव आरो नै दिनैनि दिनाव मानि थाखाय जायो रितुल बर' मानसिनि देहायाव गोनां जानाय खायसे बुस्थुखौ नै खैजोमानिफ्राय मोनो माबायदि मोनो दा जोङो खैजोमा हमना ला जोङो जिबौखौ जानो थाङोब्ला हयथ' जों जानो हानाय नङा खिन्थु नैबे खैजोमाया जिबौ थैनायखौबाबो बुथुमनानै लाना थाङो मायावबा एन्जर थैनायखौबाबो बुथुमनानै लाना थाङो होनबा जोङो इफोर बुस्थुखौ डाइरेक्टलि जानो हाया खिन्थु नैबे खैजोमाखौ जायोबा इनडाइरेक्टलि खैजोमाया इ बुस्थुखौ जायो जों खैजोमाखौ जायोब्ला इफोरखौ जोङो हयथ' इनि खायसे बुस्थु बाहागोखौ मोनजायो आरो माने जों मुगैनाय गैयै बायदि जानो हायो आरो गोसो बायदि खैजोमाखौ जायोब्ला जोंनि देहायाव बहुत भिटामिन मोनो नेयाव बहुत भिटामिन थायो ओरैनो बेसेसो जानांगो जागासेयाव जानायावथ' नांनायनि बारा जानाङा सोब बुस्थुआनो नोङो दा आपेल जायो हमना ला आपेल जायो खानसेयाव नोङो आपेलखौ थाइसे जानांगौ बेखौनो थाइथाम जाना होयोबा नोङो जिखिनि भिटामिन मोननांगौमोन भिटामिना नांनायनि बारा जानानै मानसिनि देहायाव खामानि होआ जायो थिग बेबायदिनो नै खैजोमाखौबो हयथ' जोङो जानांगौमोन पेलेटसे जाना होबाय पेलेटनै पेलेटसेयाव मोननाय भिटामिना जोंनि देहानि थाखाय थोजासेमोन खिन्थु इन पेलेटनै जानानै नांनायनि बारा जायो बांद्राय जानाङा आरोना बांद्राय जानाङा साइड इफेक्टबो जानो हागौ बेयाव बेसेसो जागोन दा उदैबो सानो हागोन नैबे 2 किल' जाबाय 2 किल' जाबाय बेखौ खैजोन मानसि जागोन साबेसे मानसि जागोन दङ 15 जनसो दङ ओमफ्राय बारिबावगोन देसन दा बर्तमान गामिनिफोरा आरोना जमा रंजानाय नालाय बोथोरनि नामाव बेमारबो खारनाय बेमार आजार सेंग्रा गोजा गासैबो जागोन आरोना ओइ नै साइडसो फैदो 2 किल' जागोन सानैसो हानना लाना फैगासिनो रंजानायजों लोगोसे मानसिनि देहायाव नांनाय खायसे बुस्थुखौबो जों मोनगोन आरो भिटामिनफोरखौ मोनगोन आरो खौसेथि थायो बिथाङा जाया दै बे अमा बेदरसो जायो आदाया
ada अमा बेदर जायो जोंनानिया जालानोसै जोंहा नै सारायसे खैजिमा नोंथांमोन भुटाननि कुकमेना Udah lah, ini YouTuber Malik gesek Cina nih. Bodoh korla muda arar mas kue mau benar dar. Arar nih mama pra bentuk aksinya arar ya karena cuma itu pilih napi nih pra. Ya, bisa gini. Ada pun bisa borong gubio. Airlarmen namanya. Di Zangrau. Ini mah di Zangrau. आरो दहाय बै फ्लेग उइस्टिं खालामनायाव आग्लायनाय बुटखौ आरो नै सानैसोआ जागासिनो दोङो बनजों एवनायनि टेस्टियानो बेलेग जायोब्रा खैजोमा एरनोबा रानजिनखौ खाबा नांखागो दै अर सुखांनाया जानला मानला जाखाया अरा बुंबायना जोगोन मानो जोंहा जानो बुस्थुआ हांगार कपार जादोंलै जाबायलै आं रांखर जुगोन जाखावग्रा बोरै नै गासैबो जाखावग्रा एकसेता बेमार खारन बेसेबां खस्थ' खालामना दोनदों आखायाव सिथाब सिथाब फैदो खैजोमाया